दुलोदाला मुंनि रायखस सासेया हिरानगर मुंनि गंसे रायजोआव फैनानै रायजोनि सुबुंफोरखौ गाग्लोबनो हमो। गासैखौबो सिलिंखार खालामजोबगोन आं, गासैखौबो जाजोबगोन आं। रायखसनि बिदि खालामनायखौ राजानि खौरां लाग्राया थाखोमानानै नायहरबाय थादोंमोन। बेबादि जाबाय थाब्ला बे रायखसा गामिनि गासै सुबुंफोरखौ फोजोबस्रांगोन। बिदि थाब्ला जानाय नंला। गोख्रैनो बे खौरांखौ महाराजानो खिन्थानांगोन। बिदि बुंनानै बियो राजमहल फारसे खारै खारै थाङो। महाराजा, जोबोर गिदिर खैफोद जाबाय। मा जाखो? मा एथ'ग्राब गिदिर खैफोद जाखो? महाराजा, रायजोआव सासे रायखस बबेनिफ्रायबा हाबफैना जोबोद खैफोद खालामगासिनो। बियो गामिनि मानसिफोरखौ बुथारगासिनो। महाराजा, सान्थ्रिफोर थां, दानो बे रायखसखौ हमनानै लाबो आंनि खाथियाव। रथ' महाराजा, बे रायखसा फिसा फिसौ नङा, मैदेरनिख्रुइ बांद्राय गिदिर। महाराजा, 100 सान्थ्रि थांब्लाबो बेखौ जेबो खालामनो हानाय नङा। हाय गसाइ, बे मा खैफोद जाखो आंनि रायजोआव? गुरु आफा, नोंथाङानो माबा मोनसे राहा नागिरना होदो गुरु आफा। अब्ला गुरुआ मेगन मिसिबनानै नायखांनायसै। महाराजा, बे खैफोदा जोबोर गिदिर खैफोद, जायखौ नोंथाङा जुदि थाबनो दबथायाबा गासैबो सिलिंखार जाजोब। नोंथाङा मोनसे खामानि माव। खोलाथिं मोनसे अरनबारि दं। बे अरनबारियावनो सासे जोबोर गियानि सोलो गोनां साधु सासे थायो। नोंथाङा बे गेदेमानि खाथियाव थां, नोंथांखौ बिसो मदद खालामनो हागोन। जागोन गुरु आफा, आं बेयाव दानो सान्थ्रिफोरखौ लानानै थांनोसै। रथ' महाराजा, नोंथाङा बेयाव हारसिंनो थां। नाथाय मानो? बेबादि बाथ्राखौ हारसिंनो रायज्लायनायानो मोजां। जागोन गुरु आफा, बिदिब्ला आं बे गेदेमा साधुनाव हारसिंनो थांनोसै। बिदि बुंनानै महाराजाया गराय लानानै हारसिंनो बै गेदेमा साधुखौ लोगो हमनो थांनायसै। खुलुमबाय साधु बाबा। जिउ गोलाव जाथों फिसा। साधु बाबा, आं हिरानगर रायजोनि राजा जदwng। सासे रायखसा आंनि रायजोआव फैनानै जोबोद सिलिंखार खालामगासिनो आरो आंनि रायजोनि सुबुंफोरखौबो जोबोद दिगदार होगासिनो। राजाया आरो माबा बुंनायनि सिगां गुरुआ बुंनायसै। जागोन दे जागोन, आं माबा मोनसे खालामगोन दे। साधुआ जोबोर नायखांनो गोरोंमोन। बियो मेगनखौ मेसेबबाय आरो गासैखौबो नुजोबबाय। बे रायखसा सासे साधुजों साव होजानाय। बे रायखसखौ बुथारनाया जोबोर गोब्राब। नाथाय साधु बाबा, बे रायखसखौ थाबनो बुथाराब्ला बियो आंनि रायजोखौ फोजोबस्रांजोबगोन। बिखौ बुथारनो माबा ना माबा मोनसे लामा थागोन। मोनसे लामा दं, नाथाय बे लामाया जोबोर गोब्राब। जागोन साधु बाबा, आं गासैबो गोब्राब लामाबाबो मावगोन। जागोन दे, खोनासं बिदिब्ला। नोंनि रायजोनि साहाथिं मोनसे गिदिर अरनबारि दं। बे अरनबारिनि गेजेराव मोनसे दन्दर दं। बे दन्दर सिङाव मोनसे जादुनि थुंग्रि दं। बे जादुनि थुंग्रिजोंसो बे रायखसखौ बुथारनो हागोन। साधु बाबा, बेथ' जेबो गोब्राब खामानि नङा, जोबोर गोरलैसो। जागोन दे बाबा, बिदिब्ला आं थांनोसै। रथ' फिसा, आंनि गासै बाथ्राखौ खोनासंग्रालासिनो थांनो ओंखारबाय। खावसे गियाना जोबोर गिख्रंथाव जायो। आंखौ निमाहा हो साधु बाबा, आं सानबाय नोंथांनि बाथ्राया जोबबायमोन। आंनि बाथ्राया जोबाखै। दानिया खोनासं। जेब्ला नों बै दन्दर सिङाव थुंग्रिखौ लायनो थांगोन, अब्ला नोंखौ सासे रायखसा लामा बेंथेगोन। नाथाय मानो साधु बाबा? बै थुंग्रिजों बै रायखसनि मा लोब्बा दं? लोब्बा दं। बे रायखसानो बै जादुनि थुंग्रिखौ रैखा खालामो। बे थुंग्रिया जोबोर गोहो गोनां, बिनिखायनो बै रायखसा थुंग्रिखौ रैखा खालामो।
अब्ला साधु बाबा मा खालामनांगोन? बै रायखसजोंबो दावहा नांनांगोन नामा? नाङा, बै रायखसा मोनब्रै सोंलु सोंगोन। नों बे सोंलुनि गासैखौबो सैथो फिननाय होब्लानो जाबाय। अब्लानो नों थुंग्रिखौबो लाबोनो हागोन। नाथाय बे सोंलुनि सैथो फिननाया मा जागोन एबा सोंलुफ्रा मा जागोन? आं मिथिया, जायखिजाया जानो हागौ। बिनिखायनो नों सांग्रां जानांगोन। नों जुदि बै रायखसनि सोंनायनि फिननायखौ सैथो होनो हायाब्ला नों बैयावनो अन्थाइ जानानै थानांगोन। आरो मोनसे बाथ्राखौ गोसोआव ला, नों हारसिंनो थां, नङाब्ला नों दन्दर सिङाव थुंग्रिखौ नुनाय नङा आरो नों बैयाव थाबायनासो थांनांगोन। जागोन साधु बाबा, आं जेरैखि जाया बै थुंग्रिखौ लाबोगोन आरो बै रायखसखौ बुथारना आंनि रायजोखौ उदां खालामगोन। बिदि बुंनानै राजा देदसुंआ गरायखौ बेयावनो दोननानै थाबायनानै थांनायसै। बेयावथ' रावबो गैया, नाथाय साधु बाबाया बुंदोंमोन रायखसा दन्दरनि मोखाङावनो थागोन। दाथ' बेयावनो। आं मिथिगौ नों थुंग्रि लांनो फैदों। थुंग्रिखौ लांनोबा आंनि मोनब्रै सोंलुनि सैथो फिननाय होनांगोन। आरो जुदि नों फिननाय होनो हाया, अब्ला नों अन्थाइ जानानै थानांगोन। जागोन दे, नों नोंनि सोंथिखौ सोंदो। आंनि गिबि सोंलु, बे मा जिराद जायखौ नों मनयोब्ला नों थांना थागोन, नाथाय बि मनोब्ला नों थैना थांगोन? बेबादि मा जिराद जानो हागौ? गोख्रै बुं, नङाब्ला नों दानो अन्थाइ जानांसिगोन। जेब्लासिम नों गिबि सोंनायनि फिननाय होनो हाया, अब्लासिम नैथि सोंलु सोंनाय जानाय नङा। आं मिथिया, नाथाय आंखौ जेबो खालामनो नाङा। मिथिया, अब्ला बिखौ ला। उनखालि राजानि गिदिंबोफैनायाव रानिया जोबोर दुखुआव जिरायना दंबाय थायोमोन। बिमाखौ दुखुआव जिरायबाय थानायखौ नुनानै राजखुंगुरा बुंबाय, आयै नों जिंगासिनो नाङा, आं जेरैखि जाया आफाखौ नागिरना लाबोथारगोन। बिदि बुंनानै राजखुंगुरा गुरु आफानि खाथियाव थांनायसै। गावनि बिफाया बबाव थांखो मिथियो नामा सोंहैनायसै। अब्ला गुरु आफाया बुंनायसै दि साधु बाबाखौ लोगो हमनो थांदोंमोन। अब्ला गुरु आफा आरो राजखुंगुराबो साधु बाबानि खाथियाव थांनो ओंखारलांनायसै। बिसोर साधु बाबानि खाथियाव सहैनायसै आरो अब्ला साधु बाबाया राजखुंगुरनो गासै बाथ्राखौ खिन्थाजोबनायसै। साधु बाबा, नोंथाङा आंनो खिन्थानो हागोन ना आंनि आफाया दायो मा हालोदाव दं? नोंनि नोमफाया रायखसनि सोंनायनि फिननायखौ होनो हायासै। बेनिखायनो रायखसा बिखौ अन्थाइ बानायना होबाय। गुरु आफा, आंनि आफाया गावनि रायजोनि थाखाय राजानि बिबानखौ मावनानै मुंख्लं जालांबाय। दानिया आं रायजोनि थाखाय एबा रायजोनि सुबुंफोरनि थाखाय एबा बिफानि थाखाय फिसाज्लानि बिबानखौ मावफुंगोन। आंबो बैयाव हारसिंनो थांनानै बै थुंग्रिखौ लायना फैगोन। नाथाय राजखुंगुर, नोंथाङा जेबो जिंगासिनो नाङा, आं जेबो जाया। आं आंनि आफाखौ अन्थाइनिफ्राय मानसिथ' खालामफिननो हाया, नाथाय बै थुंग्रिखौ लायनानै फैथारगोन। नोंथाङा रायजोआव थांफिनदो आरो मन्थ्रिखौ रायजोनि हालोदखौ नायनो थिनदो। बिदि बुंनानै राजखुंगुरा थुंग्रिखौ लायनो थाबायनानैनो थांनायसै। दसे उनाव राजखुंगुरा दन्दर खाथियाव मोनहैनायसै। थाथ' बेयावनो। आं मिथिगौ नों राजानि फिसाज्ला। नोंनि नोमफायाथ' अन्थाइ जाबाय। नों गिया नामा थेवबो बेयाव फैदों? माखौ गिनो? आं जुदि रायजोनि धोरोम फालिनायाव आंनि जिउआ थांब्लाबो आंहा जेबो सिन्था गैया। जागोन दे, गिबियावनो आंनि सोंनायनि फिननायखौ सैथो हो, नङाब्ला नोंबो नोंनि नोमफा बायदि अन्थाइ जानांगोन। आंनि गिबि सोंलु, बे मा जिराद जायखौ नों मनयोब्ला नों थांना थागोन, नाथाय बे मनोब्ला नों थैना थांगोन?
बियो दै वाह जोबोर मोजां दानिया आंनि नैथि सोंलुनि फिननाय हो बे मा जिराद जाय गुबुन जायगानिफ्राय गुबुन दाबसे जायगासिम थाङो नाथाय बियो गावनि जायगानिफ्राय मावा लामायानो दाबसेनिफ्राय गुबुन दाबसे जायगासिम थाङो नाथाय बियो गावनि जायगानिफ्राय मावा आंनि थामथि सोंलु बे मा जिराद जाय जाब्लाबो खुरिसे जायो आरो जायाब्लाबो खुरिसे जायो साम' मानोना जों साम'नि सिंनिखौसो जायो जोबोर मोजां दानिया आंनि ब्रैथि आरो जोबथा सोंलु दानिया बुं बुहुमनि बयनिख्रुइ गिदिरसिन बेसादा मा मा जाखो बेनि फिननायखौ मिथिया बिदिब्ला नोंखौबो अन्थाइ बानायनोसै होनब्ला आं मिथियो बिनि फिननायखौ बुहुमनि बयनिख्रुइबो गिदिरसिन बेसादा जाबाय गोनांथि बियो माबोरै आंनि गोनांथिनि थाखायसो आं बेयाव गावनि जिउखौ खैफोदाव खोख्लैनानैबाबो थुंग्रिखौ लांनो फैदों आंनि गोनांथि नङामोनब्ला आं बेयाव माब्लाबा फैनाय नङामोन गोनांथिनि थाखायनो मानसिया जायखिजाया खामानिखौ मावनो नागिरो बेनिखायनो आं सानो बुहुमनि बयनिख्रुइ गिदिरसिन बेसादा जाबाय गोनांथि वाह जोबोर मोजां फिननाय आं थारैनो गोजोनबाय थां नों दानिया थुंग्रिखौ लांनो हासिगोन रथ' नोंनो आं गावनो थुंग्रिखौ हरनोसै राजखुंगुरा थुंग्रिखौ लानानै बे जायगानिफ्राय थांनायसै आरो रायजो मोनहैना बै दुलुदाला रायखस फैनायखौ नेबाय थानायसै दसे गोबाव उनाव रायखसा बिरै बिरै रायजो फारसे फैनायसै बेखौ नुनानै राजखुंगुराबो थांनायसै ओइ मानसि नों बेयाव मानो फैदों आंखौ नुनानै गियाखै नों आं बे रायजोनि राजखुंगुर दिनै आं नोंखौ बुथारनो फैदों नोंनि थाखायनो आंनि आफाया दिनै अन्थाइ जानानै थाबाय नोंखौ आं दिनै गोथाङै नागारा आंखौ नों बुथारनो जोबोर मिनिथाव बाथ्रा बुंदों नोंसो दिनै आंनि आखाइनिफ्राय बारग'नाय नङा